रंगिना संगिना गाबजों साजानाय बर' थुनलाइ आफादनि 60 बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय मेहेरगोनाङै जागायजेनबाय। तामुलपुर जिल्लानि कुसुबारि गोजोन फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय मेहेरगोनां हाबाफारिजों जागायबाय। गोबां बार अखा सान्दुंखौ नेवसिनानैब्लाबो खुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरारि जथुम्मानि गिबि साननि गिबि हाबाफारि दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बानजाय आफादनि आफादगिरि बिटिआरनि EM धर्न नारायण दासआ। बिनि उनाव हाबाफारि बायदि बिफां गायनाय हाबाफारिखौ मावफुङो ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोना। आलासि जिरायसालि नुब्लांखौ बेखेवनानै होयो रायजोनि BJP दोलोनि आफादगिरि भबेश कलिताया। बेबायदियैनो हौवासाफोरनि मावसोम बादा, हिन्जावसाफोरनि मावसोम बादा, भंसिधर ब्रह्म गोसोखां गाहाय सायनासालि, सुनिल कुमार बर' गोसोखां जौसां बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारिखौ फारियै मावफुंलाङो। मख'नो गोनांदि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरसालिया जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि थिखानाय हाबाफारिखौ मावफुंलांनायनि अनगायैबो गाहाय आलासि महरै हादोरगिरि रामनाथ कविन्दआ नुजाथिफैगोन। बेनिखायनो राव धोरोम बासियालासे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। लानाय बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरसालिया जथुम्मा 2, 3 आरो 4 खालार मे दाननि बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। बेवहाय जों नुनो मोन्दों गोबां अखा आरो बारखौ नेवसिनानैब्लाबो बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ खुंफुंनो थाखाय बिथांमोना साखाफारा जाबाय। दिनै नुनो मोन्दों बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि जि गाहाय दरखंखौ जोबोर मोजाङै साजायनानै लोगोसे बिनि सिङाव हाबनानै गोबां समायना बायदि गाबनि महर होनानै बिथांमोना साजायनायखौ नुनो मोन्दों आरो बेवहाय नुनो मोन्दों जों गोबां दानि बर' थुनलाइ आफादनि मावथि बिथांमोना दासिम बेवहाय फैनानै गाव गावनि हाबाफारियाव मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। जोङो एसे सिङाव जुदि थाङोब्ला नुनो मोन्दों जे बर' थुनलाइ आफादनि जि गाहाय दरखंनिफ्राय सिङाव हाबनाय लोगो लोगो गोबां समायना आर'नाइजों बे लामाखौ साजायनायखौ जों नुनो मोन्दों। लोगोसे बेवहाय जों नुनो मोन्दों जे बर' थुनलाइ आफादनि गिबिसिन आफादगिरि आरो नै फारसेथिं गाहाय नेहाथारि बिथांमोननि सावगारिखौ बेवहाय बरियाके मोजाङै माने आखिनानै बिथांमोना साजायनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गाननाय जोमनाय हेन्दलुम बड' ट्रेडिसनेल आरो एसामिस ट्रेडिसनेल बेफोरबायदि जिखौ साजायनानै लामाखौ मोजाङै नुसारथि होनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव आं केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। दिनै बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरारि जथुम्मानि गिबि सान आरो बेवहाय माखासे हाबाफारि अलरेडि लानाय जाबाय। जोंहा भबेश कलिता बिथाङा फैनानै माखासे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो दिनैनिफ्रायनो सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ खुंनाय जागोन। अखानि थाखाय जोंनि हाबा मावनाया जथेस्थ' उसुबिदा जादोंमोन, नाथाय दायो 99% कमप्लिट जाबाय होननानै जों हमना लादों। जि 1% दङ बेखौ जोङो दिनैनि गेजेराव कमप्लिट खालामगोन आरो दिनैनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मानि सानथामनि हाबाफारिया जागायबाय। आङो सारा आसाम नाङै गासैबो रायजोफोरखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। हाबाफारिया दिनै माखासे बेखेवनाय हाबाफारि दङ। थान्दै मेला दिनैनिफ्राय जागायगोन। गाबोनो माखासे बर' थुनलाइ आफादनि बान्था राननाय सावराय मेल गोबां हाबाफारिफोर दङ आरो कालचारेल मोनाबिलिबो दङ, हारिमु मोनाबिलि। बिनि उनाव समफोरो अपेन सेसन जागोन जेरावनोखि भारतनि हादोरगिरि बिथाङा बाहागो लागोन। दा बे गासैबो हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां खुंफुंनो थाखाय जोङो बानजाय आफादनिफ्राय नाजाबाय थानाय जादों। बे जथुम्माया
बर' थुनलाइ आफादनि थाखायल' नङा बेयो दुलाराय बर' माहारिनि थाखायनो मोनसे गोनांथार जथुम्मा मानोना गिबि खेबनि थाखाय भारतनि राष्ट्रपतिया भारतनि हादोरगिरिया फैनानै बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लागोन 3 चिफ मिनिस्टारा बाहागो लाफैगोन गभर्नर फैगोन आरो गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन दा बेनिखायनो बे बर' थुनलाइ आफादा जे बर' हारिनि थाखाय बयनिख्रुइ गोनांसिन आफाद आरो बेजे मोनसे पेरेन्ट अर्गेनाइजेसन आरो बिनि जे गोलाव समनि मोनसे जारिमिन आरो बिहोमा जोंनि फारसे माहारिनि फारसे बिथांमोना होलांबाय बर' थुनलाइ आफादनि बै समनि दैदेनगिरिफ्रा बे गासैखौबो लानानै नैबे जथुम्माखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय गासिबो रायजो राजाफोरखौ आङो लैहोर लैहोर फैना बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। नैबे दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि 2, 3, 4 मेआव तामुलपुरनि जे गोजोन फोथार बे गोजोन फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्माया जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय दिनै जिखिनि गासै माने बेवहाय जिखिनि माने जि पेन्डेल गेस्ट हाउस जामुंसालि गासै माने जि बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारिया दा सोलिबाय थादों आरो बेवहाय दिनैनि हाबाफारि लेखा आं नैबे गाहाय सायनासालिनि गाहाय जि जौसां रुंसारि सुनिल कुमार बर' गोसोखां जि जौसां बे जौसांखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। बिथां रुंसारि सुनिल कुमार बर' बिथाङा फोरोंगिरि मावनायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि महरै आरोबाव बिथाङा खालि बिबानगिरिल' महरै बिथाङा खामानि मावाखैमोन फोरोंगिरि बायदिल' बिथाङा खामानि मावाखैमोन बिथाङा बर' थुनलाइखौ बर' रावखौ बर' हारिमुखौ माने फोजौखांनो थाखाय जौगाखांहोनो थाखाय माखासे खामानि मावदोंमोन। बिथाङा बर' थुनलाइ आफादनि मावथि हिसाबै आरो सासे फोरोंगिरि हिसाबै बिथाङा बेखिनियावल' थाद'आलासेनो बिथाङा गावनि जिखिनि सोरजिलु जिखिनि माने गोसो बा सोरजिलु जि मोनसे गोहो बेखौबो बिथाङा गावनि लिरनायनि गेजेरजों गावनि लेखा लिरनाय गावनि खन्थाइ लिरनाय रायथाइ लिरनाय बेबायदि लिरनायनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिनो हादोंमोन आरो बिथांनि जिखिनि लिरनाय बे लिरनायफोरा माखासे लाइसिफोराव माने फोसावजादोंमोन आरो बिथाङा लेखा महरैबो फोसावनाय जादों आरो बिथांनि जि मोनसे सोरजिनाय बे सोरजिनाया गमामायैनो बर' रावजों लोगोसे बर'नि जि मोनसे थुनलाइ बे थुनलाइयाव एंगार हायि मोनसे बिहोमा जोङो मोननो हादों आरो दिनैनि जि फैबाय थानाय जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिया गमामायैनो मोजाङैनो जालांगोनखौ आं मोनदांथिदों। रायजो राजाया लैहोर लैहोर फैनायनि जि मोनसे थागथियारि बे थागथियारिया माने जागासिनो दोङो। दिनैहाय जोंहा डेलिगेट बिथांमोना थान्दै बिथांमोना सफैगोन आरो मोनाबिलिथिं थान्दै मेल जुथुमनाय जि थान्दै मेल जुथुमनाय बे गिबि थान्दै मेला जुथुमगोन आरो गाबोनबो बेबायदिनो माखासे हाबाफारिफोर थागोन आरो 4 मे खालार खालि भारतनि राष्ट्रपति रामनाथ क'विन्द बिथाङा फैगोन आरो इदिनखालि बेवहाय जोंहा जि आलांगा सायनासालि आरो जि जौसां बे जौसाङाव जि गेवलां मेल बे गेवलां मेला जागोन आरो आसामनि खना खनलानि बाहेरैबो बांलादेश नेपालनिफ्राय बे जोंनो बर' थुनलाइ आफादा फोरमायनाय बायदिहाय बेवहाय थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्रायबो फैनानै बेवहाय बाहागो लाफैगोन बिथांमोनखौ रायदावनो थाखाय बिथांमोनखौ बरायनो थाखाय रायदाव आफादा दासिम माने थागथियारि जानानै थाखाबाय आरो दिनै नुनो मोनदों बे मैयानिफ्राय मास मोनसेनि बांसिन अखा हानायखौ जोङो गासैबो मिथिगौ आरो मैयानिफ्राय बेवहाय सान्दुं दुंदों आरो दिनैबो नैबे तामुलपुर ओनसोलाव जि बोथोर बे बोथोरा मोजाङानो होननानै बुंनांगोन मिजिंथिदों दे बोथोराबो मिथिंगायाबो नैबे 60थि जि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ मदद खालामगोन। আজিৰ পৰা 3 দিনীয়া বৰ্ণাঢ্য কাৰ্যসূচীৰে গজেন পথাৰ কচুবাৰী তথা তামুলপুৰ জিলাৰ এই ঐতিহ্য মন্দিৰৰ স্থানত বড়ো সাহিত্য সভাৰ 61তম অধিৱেশন আৰম্ভ হৈছে। কিছু সময়ৰ আগতে বৃক্ষৰোপণ কাৰ্যসূচীৰে ইতিমধ্যে কেইবাটাও কাৰ্যসূচী সমাপন কৰা হ'ল। বড়ো ৰাইজৰ এক জাতীয় অনুষ্ঠান বড়ো ভাষা সাহিত্য সংস্কৃতিক চৌদিশে আগবঢ়াই নিয়াৰ নিমিত্তে বড়ো সাহিত্য সভাই যিদৰে কাম কৰি আছে আৰু বড়ো সাহিত্য সভাৰ এই পূৰ্ণাংগ অধিৱেশনখনি আজি ইয়াত আৰম্ভ হ'ল আৰু এই অনুষ্ঠানত ভাৰতবৰ্ষৰ মহামহিম ৰাষ্ট্ৰপতি ৰামনাথ কোবিন্দ ডাঙৰীয়া উপস্থিত থাকিব আৰু ইয়াত আমি দেখিবলৈ পাই অভিভূত হৈছোঁ যিদৰে ব্যৱস্থিতভাৱে সুন্দৰভাৱে আটাইবিলাক কাম
সজাই পৰাই তোলা হৈছে ৰিচিপশ্যন সমিতিৰ সহযোগত আৰু BTCৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ বলিষ্ঠ নেতৃত্বত ইয়াত থকা MCLA লগতে আমাৰ সন্মানীয় বিধায়ক আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাইজে যিদৰে আগুৱালি লৈ বড়ো সাহিত্য সভাক ছাকচেছফুল অৰ্থাৎ সাফল্যমণ্ডিত কৰাৰ কাৰণে কাম কৰিছে মই সকলো ৰাইজক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আটাইবিলাক কাৰ্যক্ৰমৰ সফল ৰূপায়ণ কামনা কৰিছোঁ লগতে বড়ো জাতি জনগোষ্ঠী আৰু আগন্তুক দিনত আগবাঢ়ি যাওক সভ্যতা সংস্কৃতিৰ জখলাত দপকদপে আগবাঢ়ি যাওক সাহিত্য চৰ্চা কৰি সাহিত্য অনুৰাগীসকলে ইয়াত কেইবাখনো গ্ৰন্থ উন্মোচন কৰিব বিভিন্ন ধৰণৰ চৰ্চা হ'ব এই ভাষাটোৰ প্ৰসাৰ প্ৰচাৰ ব্যাপক ৰূপত আগবাঢ়ি যাওক তাকে এই সাহিত্য সভাৰ অনুষ্ঠানৰ জৰিয়তে মই কামনা কৰিছোঁ চৰকাৰটো সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লগতে আছে নিশ্চিতভাৱে বড়ো জাতি জনগোষ্ঠীৰ লগতো আছে সদায় ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ নেতৃত্বত চৰকাৰখনে বড়ো জাতি জনগোষ্ঠীৰ হৈ কাম কৰি আছে যেতিয়া অটল বিহাৰী বাজপেয়ী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী আছিলে লালকৃষ্ণ আদৰণীয় প্ৰধানমন্ত্ৰী প্ৰথমবাৰৰ কাৰণে BTC চুক্তি হৈছিলে পৰৱৰ্তী সময়ত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আকৌ BTR চুক্তি হৈছে আজি BTC অঞ্চলত শান্তি স্থাপন হৈছে শান্তিৰ কাৰণে সমগ্ৰ BTC অঞ্চলত আজি প্ৰগতি আহিছে আজি ইয়াতো সুন্দৰভাৱে মানুহ ফুৰা চকা কৰিব পাৰে সুন্দৰভাৱে ব্যৱসায় বাণিজ্যত যাব পাৰে কোৰ্ট কাছাৰী কৰিব পাৰে বিভিন্ন ধৰণৰ ডেভেলপমেণ্ট এক্টিভিটি ইয়াত আৰম্ভ হৈছে আৰু নিশ্চিতভাৱে আজি বড়ো ৰাইজ শান্তিপ্ৰিয় ৰাইজ আটাইতকৈ পৃথিৱীৰ ভিতৰত শান্তিপ্ৰিয় ৰাইজ আছে বড়ো ৰাইজ আৰু খুব সহজ সৰল ৰাইজ এইসকলক লৈ কোনোবাই নাটক কৰি থাকিব কোনোবাই মাজে মাজে ৰাজনীতি কৰিব এইবিলাক কথা হ'ব নোৱাৰে এই জনগোষ্ঠীটো সৰ্বদিশতে আগবাঢ়ি যাওক আৰু ইয়াত এক স্থায়ী শান্তিৰ যিটো বাতাবৰণ এইটো অক্ষুণ্ণ থাকক তাকে আজি মই কামনা কৰিছোঁ